खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामदो। नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्टजोंसो जोङो भिडिअखौ बानायनो मोजां मोनो। बिनि थाखायनो नोंथांमोना सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो खोन्थानि। जोङो मबाइल गोमानायखौ माबोरै ब्लक खालामगोन गावबागावनि मबाइलजोंनो। जायफ्रा मबाइल गोमाजादों नोंथांमोना ब्लक खालामनानै नोंथांमोना जायफ्रा नोंनि मबाइलखौ मोनदों बैसोरो जेबो खामानियाव खाथिनाय नङा। नोंथाङा गावबागावनि मबाइलजोंनो ब्लक खालामनो हागोन। माबोरै खालामगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। बेफोरबायदि गेवनानै फैगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। बेखौ आं गोजौआव बोखोनोसै। बिनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ मायाव मोनगोन आं नोंथांमोननो बे लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना दोनगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंकखौ मोनगोन। बिनिफ्राय नोंथांमोना लिंकआव थुनानै फैयोब्ला बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव दंखायो नै बेयाव नायबानो जाबाय ब्लक इउआर लस स्टलेन मबाइल। बेयाव नोंथांमोना मबाइल गोमानायखौ नोंथांमोना ब्लक खालामनो हागोन। बिनिफ्राय नै बे गाहायनिखौ आं नोंथांमोननो सिगांबो भिडिअखौ बानायनानै होखाबाय। नोंथांमोना आंनि बे चेनेलनि भिडिअ चेक खालामना नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना नाउ इउआर मबाइल कानेक्शन नोंथांमोननि मबाइल नाम्बारा मोनबेसे आइडिजों कानेक्शन जाना दङ बेखौ चेक खालामनायमोन। बेखौ आं सिगांनो होखांबाय। बिनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन बेखौ ब्लक इउआर लस स्टलेन मबाइल। बेयाव नोंथांनि गोमानाय मबाइल नाम्बारखौ बोरै ब्लक खालामगोन। बे लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना मोनगोन। अब्ला बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला बियो अपेन जाबाय। बेखौ नायबानो जाबाय। नोंथांमोननो खोन्थानोसै आङो। बेयाव दंखायो नै लस इउआर मबाइल। नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय ब्लक स्टलेन लस मबाइल। नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल गोमानायखौ ब्लक खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ आनब्लकबो खालामनो हागोन दै। बेयाव नायबानो जाबाय आनब्लक फाउन मबाइल। बेयाव नोंथांमोना आनब्लक खालामफिननो हागोन नोंथाङा नोंथांनि मबाइलखौ मोनफिनबा। बिनिफ्राय नोंथांमोना जागोन जायाखै बेखौ नायनो थाखाय बेयाव दंखायो नै चेक रिकुवेस्ट स्टेटास। नोंथांमोना बेयाव चेक खालामनो हागोन। अब्ला ब्लक खालामनो थाखाय बेयाव मा होनांगोन आं नोंथांमोननो खोन्थानोसै। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेखौ नोंथांमोना बोखोबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव डिभाइस इनफरमेसन बेयाव नोंथाङा नोंथांनि सिम नाम्बारनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। सिम 1निखौ बिनिफ्राय बेयाव सिम 2नि मबाइल नाम्बारखौ होदो दङब्ला। बिनिफ्राय नोंथांमोना मबाइलनि एमआई नाम्बारखौ होबानो जाबाय 1 सिमनिखौ। बिनिफ्राय नोंथांमोना 2 सिमनिखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय डिभाइस ब्रान्डखौ होदो। नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन बेयाव थुनानै डिभाइस ब्रान्डखौ नोंथांनि मबाइलनि डिभाइस ब्रान्डआ मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय डिभाइस ब्रान्डआ बेयाव फैदों। नोंथांमोना नायदो बेयाव नोंथांनिया मा बेखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानि। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव दङ डिभाइस मडेल। नोंथाङा नोंथांनि मबाइलनि डिभाइस मडेलखौ बेयाव होदो। बिनिफ्राय नोंथांमोना आपल'ड मबाइल प्रसेस इनभइस नोंथांमोना बे मबाइल डिटेल्सफोरखौ बेयाव फट' आपल'ड होबानो जाबाय। बिनिफ्राय लस इनफरमेसन नोंथाङा बेयाव गोमानायनि माखासे इनफरमेसनफोरखौ होनांगोन। बेयाव नायबानो जाबाय लस प्लेस नोंथाङा माबे जायगायाव गोमादों बेखौ होबानो जाबाय। सेलेक्ट खालामदो बेयाव नोंथाङा लिरनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय लस डेट नोंथाङा मा थारिखआव गोमादों नोंथांनि मबाइला बेखौ होदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय सेलेक्ट स्टेट नोंथाङा बबे स्टेटआव गोमादों बेखौ होबानो जाबाय। सेलेक्ट डिस्ट्रिक्ट बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ होदो। बिनिफ्राय गोमानायखौ होजोबदो। बेयाव नोंथाङा सेलेक्ट पुलिस स्टेसन बेखौ होदो। बिनिफ्राय बेयाव दङ नै पुलिस कमप्लेन नाम्बार बेयाव नोंथांमोना पुलिसनो कमप्लेन नाम्बार होदोंबा नोंथाङा बे नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बेयाव नाम्बार मोनखागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय आपल'ड पुलिस कमप्लेन बेयाव नोंथांमोना बे पुलिसनो कमप्लेन होनाय बै लेखाखौ बेयाव आपल'ड होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय मबाइल अनार पार्सनेल इनफरमेसन नोंथाङा जायनि मबाइल बियो बेयाव नोंथांमोना अनारनि बे पार्सनेल इनफरमेसन बेयाव होनांगोन। बेयाव नायबानो जाबाय अनार नेम नोंथाङा जायनि मबाइला गोमादों बिनि नामखौ बेयाव होदो। बिनिफ्राय एड्रेसखौ होदो। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय आपल'ड आइडेन्टिटि बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना आइडि कार्ड भटार कार्ड होनो हागोन। नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना आधार कार्डबो होनो हागोन। पान कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स आधार आइडेन्टिटि नोंथांमोना जिखुनु जोनोम सार्टिफिकेट बायदिसिनाबो नोंथांमोना होनो हागोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव आपल'ड होनांगौ दै। बेयाव आइडेन्टिटिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेयाव आपल'ड होनांगौ। बिनिफ्राय बेयाव दङ आइडेन्टिटि नाम्बार नोंथाङा बेयाव भटार कार्डआनो जा पान कार्डआनो जा
बेयाव होदोंब्ला नोंथांमोना बेयाव नाम्बारखौ होनांगोन। बिनिफ्राय बेयाव इमेल नाम्बार होनांगोन। बेयाव नायबानो जाबाय इमेल नाम्बार। बिनिफ्राय नैबे केपचाखौ नोंथांमोना बेयाव थुनांगोन। नायबानो जाबाय नैबेयाव इन्टार दा टेक्स्ट इन एमएस बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव दङ नै मबाइल नाम्बार फर OTP नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नोंथांमोना गेट OTP थुदो। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव टिक मार्क होदो। नायबानो जाबाय बेयाव टिक मार्क होनानै नोंथांमोना साबमिट थुदो। अब्लाना OTP नाम्बार फैगोन। बे OTP नाम्बारखौ नोंथांमोना फिल खालामनानै नोंथांमोना साबमिट थुदो। अब्लानो नोंथांनिया बेयो कमप्लिट नोंथांनि बे मबाइला ब्लक जागोन। 100% जागोन दै नोंथांमोना बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय जायफोरना मबाइला गोमादों। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लानानै फैबाय। नेक्स्ट भिडिअआव थाब लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना बे लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव मोनगोन। नोंथांमोना बेनिफ्रायनो नोंथांमोना गावबा गावनि गोमानाय मबाइलखौ ब्लक खालामनो हागोन।